मानो बे होननांगौ सिख्ला गिदिर दोननायखौनो ना जोंना आगैया थाबायनो हाया नालाय गान्दुसायावसो लानानै थाबायगासिनो दं गान्दुसायावसो लानानै बेरायगासिनो दं बिमाया न' सिङावबो थाबाय थानो बाबाय गावहा ओमफ्राय नै बाहेरायाव ओंखारनो मोननायखाय खुसिथार गान्दुसायावसो लादों आंनि मानसिखौहाय आराम मोनदों होमबा बाहेरायाव ओंखारनो मोना आराम मोनदों थाबायनो हायाखै सनाया दाबो नै फेन्दाखौनो जि आलो आलोसो दोननांगौ बाथाव बाथावनो नङाबा थुन थुन थाबायबाय थाग्रा आइदि होनदों सना जि सुदों आंहा नै बोथोरानो ओमफ्राय नै अखासो थाइफ्रिबावबाय मोजां एद खामफ्लाय लानानै गाखोनानै एरदोब्रा ओरै नै मानसि दङ आंहा थाया हारसिंबो बिसिनायावबो थाबाय थानो बाबायना बेस्रा मैयानिफ्रायनो थाबाय खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रा लाहरनाय थाबाय सनाफोरनि फिसाजोआ आं बिजि थुहैदों होननानै बुंदोंमोन ना मैयानि भिडिअआव दिनै आथिङा फारसे थिखोनो हाला ना थाबायनो हाला लोमजागोन होनखादोंमोन एसे दुंस्रोबाय आरोना बारा दुङाखैबो ओमफ्राय माने थिखोनो हायाखै आरोना आथिङा नै फारसेया माने थिखोनो हाया आरोना थाया बिसिनायावबो हारसिंना आथिंखौ सोमावफ्लांबाथाय सायोना ओमफ्राय गामसै आरोना आथिं सोमावफ्लांबाथाय टमाट'नो बेसेरा गंथाम गोजो बिजि थुनाय आखाइयाव ओमफ्राय फारसे आथिङाव थुनाया जेबो जायासै ओमफ्राय नैबे फारसेना माबाबाय आरोना एसे बुहांहां जानानै थिखोनो हायाखै आरो बिजि थुखांनानै फैनानैबो जि थाबायबाय थादों गेलेबाय थादों ओमफ्राय नै उन्दुनानै सिखारनानै ओमफ्रायो बेलासिनिफ्राय स्टार्ट जाबाय आरोना लोमजानाया थिखोनो हायासै बिसिना आथिंखौ आंबो बेलासिनि दुगैस्रां लोबस्रां लाखांनानै उन्दुनायावनो सारिथासोआवनो माबानानै लादों आरोना आङो बाथौ थाथौ सुनानै लाजोबखाबाय आङो होनांसिगौल' हेला सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरोना सनाफोर बिब'आ जंखायदों नालाय मिनिगासिनो दं आरो एसे नङाबा गाव देहा मोजांबा माबायदि थुन थुन गेलेबाय थायो भिडिअआवनो नुखायोना आगैमोन माबायदि गेलेबाय थायो दलरखौनो थाया आरोना बे देहा मोजांबाथाय बोरैबा मोनो आरोना फिसाफोर लोमजाबाथाय गोसोखौनो सान्थि मोना बिनि देहा गरमजोंनो आंहाबो दुंखावफाजोबनाय बायदि मोनजोब्बाय गरम मोनजोब्बाय फांखाबो बारा जानो हाया लोमजादोंना बियो बाराबो बार जाहोजाबाय थाया दसे थानानै साखि होनसै आंबो बेलासिनि थागोना थाया बिब'जों बेखौनो दसे होनानै सायो सनाफोर आङो बिब'जों दोनथ'नानै फिसाखौ नै सिखारनो हाया दसे बामनानै लाखांबाय आङो बिब'जों दोननानै फुजा होनानै लाखांबाय आरोना आं बेलासिनि सनाफोर ओमफ्राय दा नै सोरां बारांनो ओंखाम ओंख्रिबो संनानै लाखानोसै ओमफ्राय माबा दा 6:30 जाबाय आरोना आलु बाथोनल' संसै थाया आरोना दसेल' नै बिब'जोंबो बारा गोबाव थाया बिमाल' नांबाय थागौ ओमफ्राय गैया माथो खालामनो सोरां बारांनो आलु बाथोनजों ओंखाम संनानै जानानै सिगां हाबनानै थानोसै उन्दुगोना होआथाय मोनायावबा लोमजानायाथ' बारा गैया बेसेरा लोमजालाबायखाया आरोना इसोरनि अननायाव रावबो गैयैखायनो बोरैबा मालाबाबो बारा गोसा बिदि लोमजानाय गैफेरा आरोना बे आथिं सानायखायसो एसे माबादों आरो बे आथिं सानायखायसो एसे दुंस्रोदों आरोना नङाबाथ' लोमजालाबायखाया बे बिजि थुबाबो दसनाफ्रा ओंखाम संनानै लागोननि माबारनो बिमाया एनद्रायबानो गाबो नै सनाफोर जोंना ओंख्रिया दिनै एकदम जाब्बा जुब्बाथार मा होनोमोनलाय भिन्दियाबो नै गथ' गाबबाय थानायजों थाइसे हानो बावबावबाय आं नै जानला मानला हाबाय थालिर थाइसे दंबावोमोन बेखौबो होबाय आलुबो दरसे होबाय भिन्दि बेजों जालाबायनानै थानोसै उफाय गैया गाबगासिनो दं नै दाबो ओरै माबा ओंखाम ओरै दहाय साननि ओंख्रि एसे दङ नै बेजों जानोसै जानला मोनथारो आं गथ' लोमजाबाथाय बिब'आ मबाइल देखायनानै दसे बुरखायनानै लागासिनो थाब संसै मोनाबायबो नै आंखौ नुबानो दाय जायो आंखौ नुबानो गाबगोन बे दानो आथिंखौ सोमावफ्लांबाथाय गाबो सायोदि बेसेरा सान्थि मोनथारो आरोना गथ'फोर लोमजाबाथाय माने सान्थि मोना आरो
बिफाखौ देखायदों नालाय आङो नै रिल्सआव आया गाब्बायसो नायनायानो बाबाखौ नाहरदो हनै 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 सनाफोर मोनबायबो 7:30 जादों टाइमा दिनै नै खुरना लाबायबो आरोना जानानै दलद सिरि थानोसै नै गाबगासिनो दं सानसे गैया आरोना जेने थेने ओंखामखौ जाखांगबाय ओमफ्राय नै बामनानै लाबाय आङो दसे आथिङानो थिखोनो हाया नालाय एसे बोरैबा नांफ्लांबानो गाबख्रावथारो सानायानो उन्दुहोगोनानो मुस्किल आरोना बे उन्दुहोनाय नंखाया बे हरसे दिनै नों आइदि होनदों गावसो हमबावनोसै नै भिडिअ खालाय होआ मामिखौ खालाया हाय होनलायदो मादो हाय होनदो दे आं आइदि होनदो दे सना दे मादैमोन आं आइदि होनदो दे नङा दे सनाफोर बिसिनायाव हाबबाय मुसारि सिङाव हाबबाय जों जेने थेने फुथुनो हाबाय आरोना आं सनाखौ दा टाइमा 9टा जाबाय फुथुनो हाबाय आं जेने थेने गान्दु होसानो नै गान्दुआवबो माबानानै होनानै दोननांगौ आरोना आथिंखौ गाहायावनो समान दोनबाथाय सायो खोमा गाबबाय थायो गान्दु होसिननानै होनानैसो उन्दुबाय आरोना आं भिडिअखौ बारा गोलाव खालायला आरोना सनाफोर दा आरो मोनसे खोथा सनाफोर बे आसारि ब्लग चेनेला बेथ' उदालगुरियावसो दंहैयो नालाय दाखालि इउटुब चेनेल खुलिनायनि अखानायैनो थांदों आरोना बे उदालगुरियाव ओमफ्राय मादि सेरफ्लांखो ना माखो भिडिअ आपल'ड खालायनायाथ' 3-4 जाबायमोनानो ओमफ्रायो बोरै मा सेरफ्लांजाखो ना माखो बुंनोनो हाला आरोना डाइरेक्ट इउटुबनिफ्रायनो डिलिट खालामहरबाय आरोना एकाउन्टखौनो ओमफ्राय दहायसो बिहावा गोदान खुलिनानै हरफिनबायथ' बिहामजोआ बुंनो थिननायलाय आं बुंबावनाय जाबाय आरोना दा नामा आरो खनसे सोलायबावनाय जाबाय आरोना गाज्रि दा मोनसे सनाफोर बारे बारे नामखौनो सोलायबाय थायो होननानै दाखालिथ' आसारि ब्लगमोन नालाय हायलुरि ब्लगनिफ्राय आसारि ब्लग लाबाय आसारि ब्लगआथ' नै डिलिट जाबाय ओमफ्रायो नामा आरोना आसारि ब्लग लाबाय ओमफ्राय दा नै एके ब्लग लाबाय आरोना ओमफ्राय के ब्लग लाबाय आरोना एके ब्लग दा भिडिअ आगारथ'वाखै नेटआनो बिराद जारलानो आरोना नेटआनो नाङा उदालगुरियावसो दंहैयो नालाय मानसिया उदालगुरिनि नालाय बिहामजोआ जोंनि बेहाय मोनबोदों धुबुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा गामिसेनिनो बाहागिखा नालाय थ' सेस्था खालायगासिनो दं बिथाङा भिडिअ आपल'ड खालायनो हायाखै बिसोरा ओमफ्राय दा आं खोन्थानो थिननायलाय खोन्थानाय जाबाय आरोना सनाफोर अननानै सोरबाफोर अननानै साबसक्राइब खालामनानै होदोलाय आरोना बे निउ चेनेलखौ सनाफोर एके ब्लग आसारि ब्लगखौ इउटुबनिफ्रायनो डाइरेक्ट एकाउन्टखौनो ब्लक माबा हरबाय आरोना डिलिट खालामहरबाय मा खारननि थाखाय ना माबाफोरसो भिडिअसफोर आपल'ड होफ्लांदों ना मा होनबावनांगौ जाखाय बुंनो हाला सनाफोर ओमफ्राय दा एके ब्लगजों गोदान खुलिफिननाय जाबाय आरोना सनाफोरथ' अननानै साबसक्राइब खालामनानै होदो दा सनाफोर आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालायदा मुदाबो आंना माने एथ' मोजां नङा आरोना माने गोसो मोजां मोनाना न'खराव फिसाफोर लोमजाबाथाय गोसोखौ मोजां मोना आरोना जाय बिमा माहारि बे मिथिखागोन आरोना सनाफोर बिराद गोसोखौ गाज्रि मोनो थ' आं सना उन्दुनायावनो आंबो एसे रेस्ट लाफाखानोसै आरोना सानावथ' उन्दुनो मोनखायासै गाबबाय थानाय थ' सनाफोर दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा नैबेखि थ' मा गावनि फिसा लोमजानायखौनो आबां जाबां भिडिअ देखायखो साननो नाङा सनाफोर दैलि ब्लग भिडिअ लाबोयो नालाय मा खालाया देखायो नालाय ओंखायनो बेखौबो शेयार खालायफाबाय आरोना थ' दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय